हावासो जों दाफानो जोंनि मानथाय मायाखौ जोंनि दिब्रासानि जे मानना नांनानै मानथाय मायाखौ निजिनि हावासो जों आसाखौ डिप्राइभ खालामलायजागै दङ आन बागै जों दिनै जोंनि फिउचार जेनेरेशन रक ते फाइनाय ते जेनेरेशन रक अ मानथाय रंनि ते हासालिदा दंसै दं गानो न ददिनो मानथं हिनि जों अजागा दिनै फुदुंलायनो सागुरुमनो रुमान स्क्रिनो तियै गोबां मा लुकुरक तिब्रा हासनि लुकुरक ताइ स्टुडेन्टखौ नर हायिनखौ सानमोंनो तै बेलायखौनो सागुरुमनो जबा नखरानि नांतका ताजु जते हापांनि खुंजुबा कलाया खना दाहाय बो बाहाय मा दंनि ताजु जते हापांनि थानि कुनु खायसासो किरक खायाखौ हापां थानि जों जोंनि जे अपोजिशन लिडार जिन अनिमेश सार बबो लेटार दिखा ते गोबां एमएलए जक थाङो मालायखा आन परे ब ओंनाय सिमि जे हिंसाखौ दाखसु जरते को नंयाखौ ओंगाय चिन बागै कायसा गाहाम तिनि इन्डिकेशन सकपाइगा जों खालि तिनि प्रटेस्ट नखरनाय सिमि जे सामानि ता गभर्नर सुनो नहुनि तंखा मालनाय हिनै बसुनो खबरि दङ न प्रटेस्ट खायनाय डाइरेक्ट फाइसि दिनि जों तपन चिनि जे प्रटेस्ट खाना जों खायनाय तापर जों गभर्नर जुदि मालना नाङा जों मालाय चिनि मेमोरेन्डाम जों साबमिट खायनो गभर्नमेन्ट हापान खारि जुदि तिनि नरक मालाय खाखाय दिहिन तालिव नरक बसु गरते जर खाय काबनाय का बसु गरते सासे जों बरकनो सिगां बरकनि कक नांनान बागै जों बनो जरा रिनाय बरक जुदि जरा जोंनि बागै रिनाय हिसावगा बरक रिथुं रियाखाबा बरक जों सानाय सारावनो गेजा इमिडिएट खायदि हिनै कारण म गोबां मा आगि निसिम 90s निसिम चल तंमानि सो आवन बागै दरि दरि क्लाइमाखाय त जों जाजांनाय ते जिनि लुकुराबो जन जाजांनाय जिनि आरो हापांनि थानि जुदि मालायखा नरक कुनु डिटेन अफ कुनाय का रिटेन जों जिनि मेमोरेन्डाम दङ जों रिसिभ कपि तु बुनाय रिसिभ कपि तु बै तापर जे अफिशियल प्रोसेस दंनाय जों आमना फलो खायनो रेली खाय जों आस्ताबलनि सिम स्टार्ट खायनाय खलायै जों गभर्नर हाउस दिगि थांनाय ओंगाय जों न जागा तिनि पुलिस रक सीआरपीएफ रक ते चिनि एएमस रक बोरि बदल ते गोबां मा हाय दङ चिनि एमएलए सार संस्र जों जतन एक लगे खायनाय अम जों तिनि स्टार्टिं खाय दङ ता जों अम पुरा अल ओवर त्रिपुरा तिनि सिमि सेंग्रासिनो तिनि तो आरो बो थाइनि आरो फाइसो तिनि अ जागा जों चिनि जरा आगतलानि गानागुनि जों बिसे हाजार हाजारनि नंलिया कारण तां वाटि बसल दंसि ओंगाय थांनानि ब उल जों स्टुडेन्ट जेहेतु जतन चेराय जतनि पेरेन्ट्स रबो किरि जागो जों आमन बागै बिसे हाजार हाजारनि नंलिया जेमन चिनि सदर डिस्ट्रिक्ट दङ जम्पुइजला बिशालगढ़ जों आइंगलनि बिसे हाइकाता तिनि स्टुडेन्ट